जोंसार मुसाहारि लोगोसे जन कुमार ब्रह्म बिथांमोनखौ माने पुलिसनि गुलिजों इनायै सिलाइनि गुलिजों इनायै 18 थारिख फुंबिलि समाव जेबायदि मोनसे बुथारनाय बा गावथारनाय बे जाथायखौ जोङो मिथिनानै आरो बे जाथायखौ जोङो नुनानै बे जाथायखौ खोनानानै जोङो दुखु मोनदों आरो दुखु मोननानैनो जोङो थाबथायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायनि सायाव मोनसे संदाननाय जोङो गावनि आफादनिफ्राय जोङो खालामदों थारैनो मा जामारदों आरो बे गासै संदानखांनायनि उनाव गासै तथ्य पार्टिफोरखौ जोङो मोनखांजोबनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे जानाखि जाथाय जानाय बे जाथाय जानायनि सायाव मोनसे बिसार नांगौनि थाखाय आरो जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोननि मोनसे न्यायनि थाखाय जोङो बाथ्रा बुंलांनांगौनि थाखाय जोङो मोनसे डिसिसन लानानै मोनसे रड मेप जोङो तयार खालामदों दा बेबायदिनो जोङो दाखालि जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जोङो प्रेस मिट खालामदों मिरु एबसु हिसाबै आरो बे प्रेस मिट खालामखांनायनि मैया जोङो उनाव जोङो सानैनिबो न'खर जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्म बिथांमोननि न'खरसिम जोङो दावबायनानै दुखुथिया न'खरजों जोङो बाहागो लाफादों बिथांमोननि जिखिनि बाथ्राफोर दुखुनि खोथाफोर बे बाथ्राफोरखौ जों मिथिनो जोङो खाबु लाहैनाय जादोंमोन मैया आरो दिनै बेबायदिनो जोंनि जे रड मेप बायदि मोनब्रै जिल्लानि सिङाव जोङो दिनै जोङो धर्ना बे प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन बे हाबाफारि जोङो बेखौ जोङो दिनै खालामनाय जादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बेबायदि मोनसे बेआइन मोनसे हाबाफारि बा फेक एनकाउन्टार बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आगुआवबो जों जिहेतु गनायबोआखै आगुआवबो जोङो जिहेतु नाजावनानै लाबोआखै इयुनावबो जोङो लानायनि खोथा गैया बेनि थाखाय जोङो बेफोरबायदि जाथाया जानो हाया बेनि थाखाय जोङो कट्टर मोनसे गृह बिभागनिफ्राय पुलिस बिफानसिम मोनसे निर्देश फैनांगौ पारामिलिटारि बा डिफेन्स आर्मि बिथांमोननिसिम मोनसे निर्देश फैनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों आरो दुखु मोननांनाय न'खरनिसिम मोनसे कम्पेनसेसन थोजासे परिमाननि बेखौ होनांगौ होननानै बुंदों जोङो आरो बे जाथायखौहाय मोजां बिजिरनाय होनो हानांगौनि थाखाय मोनसे इम्पार्शियेल मोनसे जुडिशियेल इनकुवारि मोनसे होनांगौनि थाखाय जोङो दिनै दाबि खालामदों दा जोङो दिनै बे समाव गासैबो माने थाखोनि जायनाखि सरकार भारत सरकार आसाम सरकार बा गृह बिभाग बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे ओनसोलाव गोजोन थासारि खालामनांगौनि थाखाय लाबोनांगौनि थाखाय ओनसोलाव मोनसे कनफिडेन्स बिल्डिं लाबोनांगौनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनांगौनि थाखाय दिनै 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन। जोंनियाव बिटिआर एकर्ड माने जानानै थांनायनि माखासे दफाफोर दङ बै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि गेजेरजों दिनै एक्स केडारफोरनि जिखिनि जेंना एक्स केडारफोरनि दिनै केस उइथड्रलनि खोथा एक्स केडारफोरनि माखासे कम्पेनसेसन रिहेबिलिटेसननि खोथा लोगोसे मार्टार फेमिलिफोरनि एक्स ग्रेसियानि खोथा नैबे बाथ्राफोरखौहाय थाबैनो मावनायनि गेजेरजों लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसननि खामानि मावनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव आरो बेकार माने जेंना जेनाखि लाइमोनफोरनि समस्या बेफोरखौ जोङो फोजोबनायनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन गायसननायनि थाखाय खामानि मावनो गोनां दङ दा बेखायनो जोङो सरकारखौ मोजां मोनसे पलिसिनि गेजेरजों खामानि मावजानो लुबैगोन आरो ओनसोलनि सान्थि आरो ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनायनि बिबाना जों सिभिल ससाइटि दल आफाद जों जातीय आफाद बा साफ्रोमबो सुबुंफोरनियाव थाङो बेनि थाखाय गासैबो बिथिङाव गासैबो माने ओनसोलाव साफ्रोमबो खामानि मावनो गोनां दङ दा बेखायनो गासैखौबो बे समाव माने जोंनि ओनसोलनि जेनाखि मोजांनि थाखाय रैखाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय सान्थिनि थाखाय जेन खामानि मावो आं गासैखौबो खावलायबाय दानि जे दाय गैयै सुबुंफोरखौहाय इनकाउन्टार खालामदों दा बे सुबुंफोरखौ दा मा खालामनो लुबैयो दा बे एनकाउन्टार बा फेक एनकाउन्टार जि जालांबाय बेवहाय जुरित थानाय माखासे माने अफिसार्सफोर बिथांमोनखौ मोजां मोनसे इनकुवारि खालामनायनि गेजेरजों कट्टर मोनसे बेबस्थानि गेजेरजों बिथांमोननि सायाव मोनसे शास्ति माने होनायखौ जोङो लुबैदों आरो जेनाखि बुथारजानाय जेनाखि न'खर बिथांमोननि जास्टिसखौ जोङो थाबै होजानो लुबैदों आरो बुथारजानाय जिखिनि न'खर बिथांमोननो मोनसे माने कम्पेनसेसन ग्राउन्डआव बिथांमोन थोजासे परिमाननि मोनसे रां अनसुंथाइ होनांगौ आरो बिथांमोननि न'खरा इयुनाव सोलिलांबाय थानो हानांगौनि थाखाय सरकारनिफ्राय जथेस्थ' हेफाजाब होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दानि जे गोदान संगठन ULB जों संगठनखौ खोनानो मोनदों बेखौ बेनि सोमोन्दै फैजानो लुबैनाय थायो दा सारमोननि गेजेराव मा नंगौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों ULB गोदान मोनसे आफाद जोनोम जादों होननाय जों खोनादों
नंगौ नङा जों मोजाङै मिथिया जोंनाव बेबायदि माने तथ्य पार्टिबो गैया जोंनियाव बेबायदि कमिउनिकेशनबो जायाखै जुदियैनो बिथांमोना जुदि थारैनो जुदि नंमारगौब्ला बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनायनि गेजेरजों बिथांमोननियाव मा जेंना दङ बेखौ सरकारनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ फैफिननायखौ जोङो दुलाराय बर'निफ्राय जोङो खावलायगोन दिनै जेसेबां आसामाव बा दिनै जेसेबां भारताव सशस्त्र संगठन बा आर्म्स रिभलिउसन जिखिनि खालामग्रा आफादफोर दङ बिथांमोनखौ दिनै सान्थि मोनसे आल'सनानि गेजेरजों दिनै मोनसेनि उनाव मोनसे सरकारा जिहेतु समाधान खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों थिग बेबायदिनो जायखिजाया मोनसे सशस्त्र संगठन जुदि दङब्ला बिथांमोनखौ गावसोरनि जिखिनि जेंना बा अभियोग नैबे बाथ्राफोरखौ सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो सिगांबोयोबा जोङो अलवेज जोङो बरायगोन आरो जोङो अलवेज जोङो बिथांमोनखौ जोङो फैजानोखौ जों लुबैगोन 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन।